Hello friends, this is Bipul Ramchiary. Welcome to B.Ed classes. आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि बे भिडिअ आङो नाम्बार सिस्टेम एबा अनजिमा फारिखान्थिनि सायाव सावरायनो लानाय जादों। बे नाम्बार सिस्टेम एबा अनजिमा फारिखान्थिया LP TET नि मेथामेटिक्सनि मोनसे इम्पोर्टेन्ट चैप्टार आरो बे चैप्टारनिफ्राय मोनफ्रोमबो टेटआवनो कुइसन जानायखौ जों नुनो मोनो। स' जोबोद इम्पोर्टेन्ट। फैदो बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौ नायलांदोनि। दिनैनि सावरायनाय टपिकआ जाबाय नाम्बार सिस्टेम एबा अनजिमा फारिखान्थि। लवार प्राइमारिनि मेथामेटिक्सनि इम्पोर्टेन्ट मोनसे चैप्टार बियो। बेनिफ्राय 2 नम्बर कुइसन फैथारो, 2 नम्बरनि कुइसन जाबाय थाथारो। स' नायनि नाम्बार सिस्टेम एबा अनजिमा फारिखान्थि अनजिमाफोरखौ गुबुन गुबुन मुङाव बाहागो खालामनाय जादों। से नाम्बारा जाबाय मा नेचारेल नाम्बार्स एबा मिथिंगा अनजिमा। नेचारेल नाम्बार एबा मिथिंगा अनजिमा से नाम्बारा। स' नेचारेल नाम्बारा मानिफ्राय जागायो? सेनिफ्राय जागायो। जोङो मिथिंगायाव जोंनि मिथिंगायाव मोननाय जिब जुनार बिफां लाइफांफोरखौ जोङो सेनिफ्राय जागायनानै साननाय जायो। मासे जुनार, मानै जुनार, फांसे बिफां, फांनै बिफां बेबायदि नङा होमबा? बेखौनो मा होनना बुङो? मिथिंगा अनजिमा बुंनाय जायो आरो सेनिफ्राय जागायनाय अनजिमाखौ। जोबनाया जाबाय गोदोरसिना जोबनो गैयै। सेनिफ्राय जागायनाय बे मिथिंगा अनजिमा आरो हल नाम्बारा जाबाय लाथिख'निफ्राय जागायो। हल नाम्बार माने आबुं अनजिमा। से आबुं अनजिमा जानोबा जोंनो लाथिख'खौबो गोनां जायो। स' बे लाथिख'निफ्राय जागायनाया जाबाय हल नाम्बार। जा बाथ्राया जाबाय नेचारेल नाम्बारा नेचारेल आरो हल नाम्बारनिफ्राय डिफारेन्सखौ जोङो नायाव एन बि होनना दोनदों। इम्पर्टेन्ट नट वेल मा दोङो? दुइसिन एन माने नेचारेल नाम्बार दै। दुइसिन नेचारेल नाम्बारा मा? दुइसिन बयनिख्रुइबो दुइसिन मिथिंगा अनजिमाया जाबाय मा? से। आरो दुइसिन मा? हल नाम्बारा जाबाय मा? लाथिख'। गासैबो नुनायाव एखे, खिन्थु नैयो लाथिख'निफ्राय जागायो हल नाम्बारा आरो नेचारेल नाम्बारा मानिफ्राय जागायो? सेनिफ्राय। स' दुइसिन नेचारेल एबा मिथिंगा अनजिमाया जाबाय से आरो दुइसिन हल नाम्बारा जाबाय लाथिख'। जोबोर गोसोआव लानो गोनां। बेनि उनाव नेक्स्ट पइन्टआ जाबाय दा लार्जेस्ट नेचारेल एन्ड हल नाम्बार आर इनडिटारमिनेबल। माने गिदिरसिन मिथिंगा अनजिमा आरो गिदिरसिन आबुं अनजिमाखौ मा सानख'नो हाया। इनडिटारमिनेबल माने डिटारमाइन खालामनो हाया आरो इनडिटारमिनेबल थारमाने जोबनो गैयै बियो। जों जेसेबां जरायनानै लिरा माने 2, 3, 4, 5, 6, 7 न जेसेबां गोलाव हायै लिरलांबाय थाबा बेखौ माने बेखौ जोङो साननानै फोजोबनो हाया आरो माने जोबनो गैयै। ज' गोसोआव ला बेफोरखौ बेसिक माने इम्पर्टेन्ट फेक्ट्स बेफोरो। नेचारेल नाम्बार आरो हल नाम्बारा इनडिटारमिनेबल इम्पर्टेन्ट आरो बैनिख्रुइ दुइसिना जाबाय 0 हल नाम्बारा आरो दुइसिन नेचारेल नाम्बारा जाबाय मा? से। बेनि उनाव होनदो इट्स नेचारेल नाम्बार इज अ हल नाम्बार। मोनफ्रोमबो नेचारेल नाम्बारानो मा? हल नाम्बार। 2, 1, 2, 3, 4, 5 जेसेबां दङ गासैबो मायो हल नाम्बार। बाथ्राखौ एसे मोनथिना माने परीक्षायाव ओरैबायदि फैयो आरो बबे मोनसे स्टेटमेन्टआ थार बेबायदि फैबाय थायो आरो। स' बेबो जानो हागौ जे इट्स नेचारेल नाम्बार इज आ हल नाम्बार। मोनफ्रोमबो मिथिंगा अनजिमाया आबुं अनजिमा होनना बुंबाय बे नंगौ नङा? नंगौ नै सेनिफ्राय नैयावबो 1, 2, 3, 4 जेसेबां नाम्बार दं बेयो गासैबो मा? हल नाम्बाराव गोलैयो। दानि मोनफ्रोमबो नेचारेल नाम्बारानो मा जायो? हल नाम्बार। नाथाय मोनसे बाथ्रा अल हल नाम्बार आर नट नेचारेल नाम्बार। नाथाय गासैबो हल नाम्बारानो मा? नेचारेल नाम्बार नङा। जेरै नै लाथिख'आथ' हल नाम्बार नाथाय लाथिख'आ मा नङा बियो? नेचारेल नाम्बार नङा। गुबुनफोरा नंगौ नाथाय गासैबो होनना बुङोबा गासैबो हल नाम्बारानो मा नङा? नेचारेल नाम्बार नङा। जोबोद इम्पर्टेन्ट। आरो नेक्स्ट पइन्ट होदों आङो स्मलेस्ट माने नांगौ पइन्टसो दिहुनजोबना होदों आरो बेनि डिफारेन्सखौ। स्मलेस्ट नेचारेल नाम्बार इज अड नाम्बारा आरो बयनिख्रुइबो फिसासिन दुइसिन मा मिथिंगा अनजिमाया मानो? अड नाम्बार माने बेजरा नाम्बारनो। नै बैनिसे दुइसिना मा? से नङा होमबा? माने सेब्ला मा जायो? सेया जाबाय बेजरा नाम्बार। अब्ला बैनिख्रुइबो दुइसिन माबाया जाबाय मिथिंगा अनजिमाया जाबाय मा? अड नाम्बार थामहिनबा बेजरा नाम्बार। स' बेनि उनाव जोङो गुबुन मोनसेखौ नायलायनोसै। इभेन नाम्बार एबार जरा आरो बेजरा आं मोननै खालामना होदो। मोनसेया जाबाय दहायनिया मामोन? माबा मिथिंगा अनजिमा आरो आबुं अनजिमा। एबार जाबाय मोननै। मोनसेया जाबाय इभेन नाम्बार जरा अनजिमा आरो मोनसेया जाबाय बेजरा अनजिमा। स' जरा अनजिमा जों मिथिखागौ नङा होमबा? जाय अनजिमाफोरखौ जरा माने 2 नङा होमबा? 2
जाय अनजिमाफोरखौ नैजों रानजायो थाम एबा खानै मानसिनो बाहागो खालामनो हायो जरा खालामनो हायो बेनो जाबाय जरा अनजिमा ना जेरैहाय नैखौ खानैनो रानजायो से ब्रै ना ब्रैयाबो मा ब्रैयाबो जरा अनजिमा 6 8 हा मोनसे गाना मोनसे आरो 10 बिसोर गासैबो मा जरा अनजिमा बेखौनो द नाम्बार्स व्हिच आर डिविजिबल बाय 2 एज एग्जाम्पल मा फर एग्जाम्पल 2 4 6 8 एक्सेट्रा नैजों रानजानाय अनजिमाफोरखौनो मा होनना बुङो जरा अनजिमा बुंनाय जायो मानो जरा अनजिमा बुङो मोननैजों जरासे जायो नङा होमबा स' बे नेक्स्ट जाबाय इनि उल्था बे जराया जाय अनजिमाफोरा नैजों रानजाया बेखौनो मा होनना बुङो बे जरा अनजिमा होनना बुंनाय जायो उल्था जरानि उल्थाया जाबाय बे जरा जाय नैजों रानजाया जेरै थामखौ माने फुरायै समानै नैनो रानना होनो हाया 5खौ राननो हाया थिग बेबायदिनो 1 3 5 7 9 ना बिनि उल्था बे जरा अनजिमा नङिफोरानो जाबाय बे जरा आरो बे जरा अनजिमा नङिफोरानो जाबाय मा जरा अनजिमा उल्था उल्थि ना नायनि जों बेहाय मा इम्पर्टेन्ट फेक्ट्सफोर जायफोरा आनजादाव फैबाय थायो जों बेखौ नायनोसै दुइसिन जरा अनजिमा बैनिसेबो दुइसिन जरा अनजिमाया मा नै जों बेहाय बेनिसे दुइसिन जरा अनजिमायानो जाबाय नैनि सिगाङाव मा दंमोन सेसो दंमोन सेयाथ' बे जरा अनजिमा दुइसिन बे जरा अनजिमाया मा 1 आरो बेबायदिनो नेक्स्ट नाम्बारा जाबाय फारि मोननै जरा अनजिमानि दाजाबगासेया जरा फारि मोननै जरा अनजिमानि दाजाबगासेया जरानो फारि माने कनजुगेटिभखौ होनना बुंनो थांदों दे आं कनजुगेटिभ फारि थारमाने जरा अनजिमा मोननैनि दाजाबगासेया जरा जेरै नैया मोनसे जरा इनि फारिबा नैनि उनाव थामासो बे जरा बिनि उनाव मा दोङो दाजाब 4 दोङो 2 जों 4 दाजाबा मा जागोन 6 जागोन 6आ मा जादों जरा अनजिमा नाय ना नैया जाबाय जरा अनजिमा 4आबो जरा अनजिमा मोननैजों दाजाबलायबा 6आबो जरा अनजिमा थारमाने मोननै जरा अनजिमानि दाजाबगासेया जेब्लाबो मा जायो जरा जायो गोसोआव ला नैजों जेनेबा 6 लायोब्ला 6आबो जरा अनजिमा 2 दाजाब 6 बेसेबां 8 नङा होमबा स' बेयो जेब्लाबो मा जरा अनजिमा जायो फारि नङाबाबो जायखिजाया मोननै जरा अनजिमानि दाजाबगासेयानो जरा फारि मोननै बे जरा अनजिमानि दाजाबगासेया जरा आरो मोननै बे जरा फारि बे जरा अनजिमानि दाजाबगासेयाबो जरा जायोनो बे जरा जेरै ला 1 इनि फारियाव 2आथ' जरा बे 3आ बे जरा 1 जों 3 जों दाजाबा मा जागोन 4 जागोन बेयो मा अनजिमा जरा अनजिमा आरो फारिल' नङा गुबुन बे जरा अनजिमाया दाजाबब्लाबो मा जायो जेब्लाबो जरा अनजिमा जायो मोननै जायखिजाया बे जरा अनजिमानि दाजाबगासेयाबो जरा आरो मोननै जरा अनजिमानि दाजाबगासेयाबो जरा गोसोआव ला बेखौ खोब इम्पर्टेन्ट आरो ओरैबो सोंलु जानो हागौ मोनसे जरा आरो मोनसे बे जरा अनजिमानि दाजाबगासेया मा होनना बुंबा मोनसे जरा थामहिनबा 2 लाबाय बे जराया जाबाय 1 लाबाय अब्लानिया मा जागोन 2 जों 3 1 जों 3 मा जागोन बे जरा मोनसे जरा आरो मोनसे बे जरा अनजिमानि दाजाबगासेया जेब्लाबो मा जागोन बे जरा जागोन गोसोआव ला बेखौ जों जुदि नैबे माबाखौ मोजाङै कनसेप्टआ क्लियार जायोबा जायखिजाया सोंलु जाया मानो इजिलि एन्सार होनो हागोन होननानै आं सानो बा नाम्बारा प्राइम नाम्बार एबा बर'आव मा होनना बुङो रोदा अनजिमा होनना बुंनाय जायो प्राइम नाम्बार रोदा अनजिमा आरो रोदानि उल्थाया जाबाय मा कम्पजिट नाम्बार एबा जथाय एबा रोदा नङि अनजिमा मोनसेया जाबाय रोदा अनजिमा मोनसेया जाबाय रोदा अनजिमा आरो गुबुन मोनसेया जाबाय रोदा नङि अनजिमा थामहिनबा जथाय अनजिमा एबा जथाय नाम्बार न कम्पजिट नाम्बार बेखौ प्राइम नाम्बार आरो कम्पजिट नाम्बार मोननैजों सोमोन्दो दंलायो जाय प्राइम नाम्बार नङा बे जाबाय कम्पजिट नाम्बार जाय कम्पजिट नाम्बार बेयो जाबाय प्राइम नाम्बार नङा प्राइम नाम्बार नङिफोरा कम्पजिट नाम्बार नङिफोरा जाबाय प्राइम नाम्बार उल्था उल्थि गोसोआव लानो हागोन ए नाम्बार ग्रेटार देन 1 if it has exactly 2 factors namely 1 and itself ना मा होनना बुंदो एकदम सेनिसे देरसिन आरो जायनि दिहुनगिरिया एबा सानजाबगिरिया मानो गावनो से आरो गावनो जायोब्ला जेरै 2नि फेक्टरा मा 2 सानजाब 1 समान 2 थारमाने सेया फेक्टर आरो 2आबो फेक्टर 2नि फेक्टरा जाबाय 2 आरो 1 थारमाने 2नि फेक्टरा 2आ जाबाय गावनो आरो मोनसे सेल' जायोब्ला बेबायदि अनजिमाफोरखौ मा होनना बुङो प्राइम नाम्बार एबा रोदा अनजिमा होनना बुंनाय जायो जेरै 5याबो 5खौ माजों सानजाबना मोनो जोङो 1जों आरो गावजोंनो 5 सानजाब 1 5 थामहिनबा गावनो आरो सेल' जायोब्ला बेखौ मानो रोदा अनजिमा होननानै बुंनाय जायो
आरो बिनि उनाव कम्पोजिट नाम्बारा जाबाय उल्था जथाय एबा रोदा नङि अनजिमा which are not prime or more than 2 factors मा जायनिखि रोदा अनजिमा नङा थामहिनबा रोदा अनजिमा मोननै फेक्टर थायो नालाय जाय मोननैनि बारा फेक्टर दङ बेखौनो मा होनना बुङो कम्पोजिट नाम्बार बुंनाय जायो एबा जथाय एबा रोदा नङि अनजिमा बुंनाय जायो जेरै 4 खौ जों मा सानजाबा मोनो 4 खौ मोनो 4 नि 2 सानजाब 2 4 आरो मा 4 सानजाब 1 समान 4 थामहिनबा इनि फेक्टरा 4 नि फेक्टरा 2 बो जाबाय 1 बो जाबाय 4 बो जाबाय थारमाने मोननैनि बारा जाहैबाय अब्ला बेबायदि अनजिमाखौ मा होनना बुङो जथाय अनजिमा एबा कम्पोजिट नाम्बार थामहिनबा रोदा नङि अनजिमा होननानै बुंनाय जायो गोसोआव लानो हागोन 1 आरो गावनो जायोब्ला मा जागोन बेयो रोदा आरो मोननै फेक्टरनि बारा जायोब्ला जेरै 4 नि फेक्टरा 1 2 4 मोनथाम नङा होमबा अब्ला बेखौ मा होनना बुङो कम्पोजिट नाम्बार होननानै बुंनाय जायो आं बेनि खायसे इम्पर्टेन्ट फेक्ट्सफोरखौ होदो नायनि स्मलेस्ट प्राइम नाम्बार मा जाबाय 2 बैनिसै फिसासिन रोदा अनजिमाया मा होनना बुङोबा 2 नि सिंनिया जाबाय 1 सेयाथ' 1निसै गिदिरसिनबासो 1आबो 1आ गावनो न' 1आथ' गासैनिबो फेक्टर नालाय बेखौ हमनाय जाया 2निफ्राय 1नि गिदिरसिन खिन्थु मा गाव आरो 1आल' फेक्टर जायोब्ला बेखौनो मा प्राइम नाम्बार स' बैनिसै फिसासिन प्राइम नाम्बारा मा होनना बुङोबा 2 नायना लानायाव 2 स्मलेस्ट कम्पोजिट नाम्बारा मा 4 थामाथ' रोदा अनजिमासो जाबाय ना प्राइम नाम्बार 2आबो प्राइम नाम्बार होमबा बिनि सायाव मा दङ 4 अब्ला 4आनो बैनिसै फिसासिन मा कम्पोजिट नाम्बार बैनिसै फिसासिन जथाय नाम्बारा बा रोदा नङि अनजिमाया मा होनना बुंबा 4 गोसोआव लानो गोनां खोब इम्पर्टेन्ट एन्ड नेक्स्ट नाम्बारा जाबाय 1 is the only number which neither prime nor composite number आरो मोनसे इम्पर्टेन्ट फेक्ट मात्र 1आल'नो ना 1 is the only number मात्र 1आल' नाम्बार जायनिखि मा नङा रोदा अनजिमाबो नङा आरो मा कम्पोजिट नाम्बारबो नङा रोदाबो नङा खिन्थु मा कम्पोजिटबो नङा 1आ कम्पोजिटबो नङा रोदाबो नङा जेरै 1नि सायाव मा दंमोन 2 दङ 2आथ' रोदा अनजिमा नङा होमबा स' 1आनो जाबाय मा नङा neither prime nor composite number खोब इम्पर्टेन्ट बे कनसेप्टखौ एसे नायब्लानो जों गोसोआव थागोन जोबोद इम्पर्टेन्ट बेनिफ्राय 2 नम्बराव एकदम गेरेन्टि फायथारो टेट आनसाराव LPनि टेटआव मेथ्सआव मोननै कुइसन फैथारो आङो बे पेपारबो होदो नायलांदों जों उनाव 1 नाम्बार नाय मोनसे रोदा अनजिमानि दिहुनगिरिया खैथायाव बान्दों ए नाम्बारा दं 1 बि नाम्बारा दं 2 सि नाम्बारा जाबाय 3 आरो डि नाम्बारा निल मोनसेबो गैया स' बबे मोनसे कारेक्ट अपसन रोदा अनजिमा जों दासो मोनबाय रोदा अनजिमा माने प्राइम नाम्बारनि डिफिनिसना मामोन जाय अनजिमाया ना 1निख्रुइ देरसिन आरो बेनि दिहुनगिरिया 1 आरो गावनो जायोब्ला बेखौ मा होनना बुङो रोदा अनजिमा 1 आरो गावनो माने फेक्टरा खैथा मोननै हदाय मा थायो रोदा अनजिमायाव मोननै फेक्टर्स थायो एबा मोननै दिहुनगिरि थायो एबा मोननै सानजाबगिरि थायो स' कारेक्ट अपसना जागोन बि नाम्बार जेरै 3आ रोदा अनजिमा 2आ रोदा अनजिमा 2खौ जों माजों सानजाबा मोनो 2 सानजाब 1 2आबो दिहुनगिरि आरो 2आबो दिहुनगिरि मोननैल' बेनि गुबुन राहायथ' जों 2 मोनलिया नङा होमबा 3आबो 3 सानजाब 1 3जोबो मोनो 1जोबो मोनो स' कारेक्ट अपसना जाबाय मा मोनसे रोदा अनजिमा दिहुनगिरि जेब्लाबो 2 गोसोआव लानो गोनां बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुआ 2019 मोननै फैयो होनदों आं मोननै फैखाथारो 2 नाम्बारखौ नायनोसै जोङो 2 नाम्बारा मा होदो गाहायाव होनाय बबे मोनसेया सैथो बबे स्टेटमेन्टआ कारेक्ट बेबो आसाम टेट 2012 मायथाइयाव फैदोंमोन नायनि मा मोनसे बेजरा अनजिमा आरो गुबुन मोनसे बेजरा अनजिमानि दाजाबगासैया मोनसे बेजरा अनजिमा मोनसे बेजरा अनजिमा आरो गुबुन मोनसे बेजरा हमनानै ला 1आबो बेजरा आरो गुबुन मोनसे बेजराया जाबाय 3 स' बेनि दाजाबगासैया मा मोनसे बेजरा अनजिमा आरो गुबुन मोनसे बेजरा अनजिमानि दाजाबगासैया जेब्लाबो मा बेजरा अनजिमा नायनोसै 1 दो 3 दो दाजाबा मा जागोन 4 जागोन 4आथ' बेजरा नङा 4आ जाबाय जरा अनजिमा स' बे अपसना जाबाय इनकारेक्ट बेनि उनाव बिखौ नायलायनोसै जोङो बि नाम्बारा मा होदो मोनसे बेजरा अनजिमा आरो गुबुन मोनसे बेजरा अनजिमानि दानख'गासैया मोनसे जरा अनजिमा मोननै थारमाने बेजरा अनजिमानि दानख'गासैया मा जायोनो जरा अनजिमा जायोनो हमनानै ला नै बेजरा अनजिमाया 3 खौ होदाबाय आरो मोनसे बेजरा अनजिमाया जाबाय 1 बिनि दानख'गासैया मा जागोन
थामनिफ्राय से दानख' मा जागोन 2 अब्ला मा जागोन बेयो जाबाय मोनसे बेजरा अनजिमा आरो गुबुन मोनसे बेजरा अनजिमानि दानख' गासैया जेब्ला मा जरा अनजिमा जायो स' जयै जाबाय कारेक्ट अपसन आरो बेबायदि गुबुन मोनसे लानोसै मोनसे बेजरा अनजिमा लाबाय जोङो 5 गुबुन मोनसे बेजरा अनजिमाखौ मा लाबाय जोङो 3 5निफ्राय 3 दानख' मा थागोन 2 2आथ' मा बियो जरा अनजिमा स' बे जाबाय कारेक्ट अपसन स' कारेक्ट अपसना मा बिया इनि उनाव सी नाम्बारखौ नायलायनोसै जोङो थेवबो मोनसे जरा अनजिमा आरो गुबुन मोनसे जरा अनजिमानि दाजाब गासैया मोनसे बेजरा अनजिमा मोनसे जरा अनजिमा आरो गुबुन मोनसे जरा अनजिमानि दाजाब गासै लायनो बेजरा जरा अनजिमाखौ लानोसै जों 2 2आ मोनसे जरा अनजिमा आरो बेनि उनाव मा 4आ मोनसे जरा अनजिमा दाजाबलायबा मा जागोन 6 स' मोननै जरा अनजिमानि दाजाब गासैया जेब्लाबो जरा अनजिमा जायो नायनि मोनसे जरा अनजिमा आरो मोनसे जरा अनजिमानि दाजाब गासै बेजरा स' बेजरा नङा बेयो मा जरा अनजिमासो स' बेयो इनकारेक्ट अपसन बेबायदिनो डी नाम्बारखौ नायलायनोसै मोनसे जरा अनजिमा आरो गुबुन मोनसे जरा अनजिमानि दानख' गासैया बेजरा नायनोसै मोनसे जरा अनजिमा लाबाय 4 आरो गुबुन मोनसे जरा अनजिमा लाबाय मा 2 स' दानख' गासैया मा जागोन 2 स' बेयो मा जानांगोन बेजरा होनदों नाथाय मा मोनो जोङो जरासो मोनो 2सो मोनो नङा होमबा स' बेबो जाबाय इनकारेक्ट अपसन स' बेबायदिनो कुइसना जोंहा जेब्ला कनसेप्टआ क्लियार जागोन जोङो जायखिजाया स्टेटमेन्टखौनो जोङो माने माबा कारेक्टखौ चुज खालामनो हागोन आरो इजिलि 2019 मायथाइयाव बादो बेयो 56 नम्बर सोंलुदोंमोन दै पेपारनि मथे गाहायनि बबे बुंथिया एबा बुंफोरथिया थारनो बबे स्टेटमेन्टआ कारेक्ट नायनोसै जों ए नाम्बाराव दङ गासै जरा गोनां अनजिमायानो दाजाबथा गोनां गासै जरा गोनां थामहिनबा बाथ्राया गोरोन्थि जादों जरा थारमाने गासै जरा अनजिमायानो कम्प'जिट नाम्बार होनना बुंदों आरो दाजाब गोनां माने जथाय अनजिमा होनना बुंनो थांदोंमोन गासै जरा अनजिमा 2आथ' जरा अनजिमा 2आथ' कम्प'जिट नाम्बार नङा बेयाथ' मोननैल'सो फेक्टर दं मोननैनि बारा थाबासो कम्प'जिटमोन स' बे मा नङा बे जाबाय इनकारेक्ट अपसन आरो बेबायदिनो बि नाम्बार जाबाय लाथिख'आ गुदि अनजिमा गुदि माने रोदा अनजिमा दै प्राइम नाम्बार होनदों लाथिख'आ प्राइम नाम्बार नंगौ नामा प्राइम नाम्बारा मामोन जायहा मोननै फेक्टर थायो से आरो गुबुन मोनसे गावनो सेनिसाय देरसिन आरो से आरो गावनो जायोब्लासो मामोन इयो गुदि अनजिमा एबा रोदा अनजिमामोन स' लाथिख'आ मा नङा रोदा अनजिमा नङा बेबो गोरोन्थि बेनि उनाव सी नाम्बारखौ नाय गासै गुदि अनजिमायानो बेजरा अड अनजिमा गासै गुदि प्राइम नाम्बारफोरानो मा होनना बुंदों अड नाम्बार होनना बुंदों नोंगोना नायसै जोङो मोनसे प्राइम नाम्बार ला 2आथ' प्राइम नाम्बार मोनसे गुदि अनजिमा बियो बेजरा अनजिमा नामा अड बेथ' बेजरा नङा आरो बेबायदिनो रोदा अनजिमा मोनसे लानानै जों 3आबो रोदा अनजिमा बियो बेजरा अनजिमा खिन्थु बियो मा बेजरा नंगौ नाथाय गासैयानोथ' नङा 2आबोथ' जरा अनजिमा 2आथ' जरा अनजिमासो ओंखायनो बे स्टेटमेन्टआबो मा जागोन रं बिनि उनाव गुबुन मोनसेखौ नायलायनोसै गुबुन मोनसेया जाबाय गुदि अनजिमाया जोबनाय गैयै गुदि अनजिमा प्राइम नाम्बारा जोबनो गैयै होनना बुंदों प्राइम नाम्बारा 2 दङ बेनि उनाव 5 दङ बेबायदिनो जायहा मोननै फेक्टर थानाय गोबां नाम्बार दङ बेखौ जोङो साननानै फोजोबनो हाया बे जोबनो गैयै स' बेयो कारेक्ट अपसन स' कारेक्ट अपसना जाबाय डी नाम्बार गुदि अनजिमाया जोबनाय गैयै थारमाने माबाया साननानै फोजोबनो हाया आरो गुदि प्राइम नाम्बारखौ एबा रोदा अनजिमाफोरखौ 60 नाम्बारा जोबथा सोंलुआ मामोन 2019 मायथाइयाव फैनाय जोबथा सोंलु फैदोंमोन दे बेनिफ्राय दुइसिन दाजाबथायारि अनजिमाया जाबाय बैनिसाय दुइसिन स्मलेस्ट कम्प'जिट नाम्बारा मा दाजाबथाय माने कम्प'जिट नाम्बारा स' कम्प'जिट नाम्बारा स' बैनिसाय कम्प'जिट दुइसिन जथाय अनजिमाया मामोन जोंहा जथाय अनजिमाया दुइसिना दहाय मोन्दोंमोन दहायनि माबायाव मा दोङो 4 नङा होमबा 2आथ' प्राइम नाम्बारसो 3आथ' प्राइम नाम्बारसो होमबा जथाय अनजिमाबा मोननै फेक्टरनिसो बारा जानांगोन 4आ जाबाय मा 2 सानजाब 2 4 मोनो आरो 4 सानजाब 1 4 मोनो थामहिनबा सेआबो फेक्टर 2आबो फेक्टर 4आबो फेक्टर मोनथाम दिहुनगिरि दङ स' बेयो जाबाय मा जथाय अनजिमा स' बैनिसाय दुइसिन जथाय अनजिमाया जाबाय 4 स' कारेक्ट अपसना जाबाय मा डिमोन स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो आसा खालाम भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअ'खौ नायना मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो गुबुननोबो हाजासे शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं